हेल' लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय आधार कार्डनि आपडेट खालामनाय। लोगोफोर जों भिडिअफ्राव नुखाबाय बा जोङो खोनाखाबाय जे दायो आधार कार्डनि आपडेट खालामनाय बियो सोलिगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे आपडेट खालामनाया बे बोसोरनि बा 2024 नि डिसेम्बरनि 14 थारिखसिमल' थागोन दै लोगोफोर। आरो बे 14 थारिख बारोब्ला जोंनि आधार कार्डआ इनभेलिड जागोन, जेबो खामानियाव सोलिनाय नङा बा जोङो जेबो खामानियाव जोंनि आधार कार्डखौ बाहायनो हानाय नङा। बेनिखायनो दानो आपडेट खालामनानै लाबानो जाबाय। आरो बे डिसेम्बरनि 14 थारिख बारोब्ला फाइन लागोन बिथांमोना, मानोना बुंखानाय दङ। आरो बे फाइन लायोबा जों गोबां रां होनानै जोङो बानायनो गोनां जागोन। बेनिखायनो दानो फ्रियावनो गावबा गावनि मबाइलावनो बानायनानै लाबानो जाबाय। आरो बेखौ माबोरै बानायो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे भिडिअखौ नायखांब्ला नोंथांमोना नोंथांनि आरो नोंथांनि न'खरनि लोगोफोरनि बयनिखौबो खालामना होनो हागोन। आरो जायफ्रानाखि खालामनो रोङा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांनि न'खरनि खाथियाव सोरबा गोरोंफोरनो खालामहोबानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेबायदिनो बर' रावजों गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। आरो खाथियाव थानाय बेल आइकन आरो लाइक खालामना होदो आरो हायोबा नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो। अब्ला फैदो दिनैनि गुबै भिडिअआव। बिनि थाखाय नोंथांमोना गुगोल बा क्रम ब्राउजाराव थांनांगोन दै। दायो आं गुगोलाव थांनानै देखायनि नोंथांमोननो। बेवहाय नोंथांमोना टाइप खालामदो बेबायदि आधार आपडेट टाइप खालामनानै बेखौ सार्च खालामदो आरो बेखौ सार्च खालामखांनानै नैबे जे फार्स्टनि लिंक मोनदोंना नोंथांमोना आपडेट इयर आधार होननाय, बेयावनो क्लिक खालामना होदो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जे नैबे फार्स्टनि अपसन बा लिंक दंना डकुमेन्ट आपडेट होननाय, बेयावनो क्लिक खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय जे मोनसे मा होननानै बुंनांगौ बेखौ नटिसखौनो बुंनांगोन। जे आधार पर्टेलनिफ्राय मोनसे नटिसखौ होनानै दोनदों बिथांमोना। बेवहाय होदों आपल'ड डकुमेन्टस इन सापर्ट अफ आइडेन्टिटि एन्ड एड्रेस। माने बे डकुमेन्टस आपल'ड खालामनाय आधार कार्डआव बियो दायो सोलिनानै दं। आरो बाव गाहायाव लिरबावदों फ्रि टिल 14/12/2024। माने बे बोसोरनि डिसेम्बरनि 14 थारिखसिमल' फ्रि जागोन आरो बे खामानि मावनाया। बेनिखायनो बिनि सिगां डिसेम्बरनि 14 नि सिगां नोंथांमोना बयबो खालामनानै लाबानो जाबाय। जेब्लानाखि डिसेम्बरनि 14 बारगोन अब्ला बयनिबो जायफ्रानाखि आपडेट खालामाखै बिथांमोननि आधार कार्डआ इनभेलिड जागोन आरो जेबो खामानियाव सोलिनाय नङा। बेनिखायनो दानो खालामनानै लाबानो जाबाय। आरो बै समाव जेब्लानाखि जोंनि आधार कार्डआ इनभेलिड बा जेबो खामानियाव सोलिया, जोंथ' आधार कार्डखौ नांखागौ नालाय, अब्ला बै समाव जोङो आपडेट खालामनो गोनां जागोन। आरो बै समाव जेब्लानाखि आपडेट खालामनो गोनां जागोन जोङो फाइन लाजागोन दै। फ्रियाव जों खालामनो मोननाय नङा। मानो होनना बुङोबा नै फ्रिया डिसेम्बरनि 14 सिमल'खा नालाय, बिनि उनाव बारबाथाय जोङो फाइन लाजागोन। जेरै जोङो दा मोननो हायो आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामोबा जोङो दा 1000 खरि फाइन लायोना, थिग बेबादिनो बेखौबो फाइन लागोन आरो। बेनिखायनो दानो डिसेम्बरनि 14 नि सिगां जेन' खालामनानै लाजोबदो बयबो। नोंथांनि न'खरफोरनि बिदा फंबाय गासिबनिखौबो बिमा बिफानिखौ खालामना होदो आरो न' खाथिनि सोरबा रोङैफोरनिखौ खालामना होदो। आरो जायफ्रानाखि बे भिडिअखौ नायदों रोङा आरो खालामनो, नोंथांमोना सोरबा सासे गोरोंनो खालामहोबानो जाबाय। आङो दानो बे भिडिअआव खोन्थालांगोन माबोरै खालामो। बेनि थाखाय नोंथांमोना नैबे गाहायाव जे क्लिक टु साबमिट होनाय दंना, बेवहाय क्लिक खालामना होबानो जायो आरो। दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेवहाय आधार कार्ड आरो केपचा होनानै जोङो लगइन खालामनांगोन आरो। लगइन टु आधार अटिपि होनना बुंदों। अटिपि थांनानैहाय आधार कार्डजों लगइन खालामनांगोन। दायो आङो बेवहाय आधार कार्ड आरो केपचा क'डखौ आं होनानै लाग्रोयो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आङो बेवहाय आधार नाम्बार आरो केपचाखौ होबाय। दायो नैबे गाहायनि लगइन उइथ अटिपि आं बेयाव क्लिक खालामना होबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबाव मोनसे साक्सेसफुलि जेनेरेट वान टाइम पासवार्ड अटिपि, आंनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि फैबायानो नै लोगोफोर। आरो बे अटिपिखौ दाना आङो नैबेवहाय होनांसिगोन आरो नैबेवहाय बे अटिपिखौ आं बेवहाय होबाय लोगोफोर। आरो बेखौ आङो लगइन खालामसै दाना। गाहायाव होनाय दंखायो लगइन, बेयाव क्लिक खालामबाय आङो। आरो बेयाव बेबायदि मोनसे देखायबाय, बेखौ आङो नैबे अकेआवहाय क्लिक खालामना होनांसिगोन। बेयाव क्लिक खालामना होबाय आङो। नै लोगोफोर दानो लगइन खालामनाय लोगो लोगो लगइन साक्सेसफुल जाबाय। आरो नैबे गोजौआव नोंथांमोना नुदोंना, बेयाव आंनि फटक नुबाय। थारमाने आंनि आधार कार्डनि प्रफाइलाव आं हाबफैबाय। बे फटकखौ आङो क्लिक खालामना होयोबा आंनि गासैबो आधार कार्डआ श' जागोन आरो। दायो आङो देखायनो नोंथांमोननो। एलाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि आधार कार्डआनो बाव फुल ओंखारफैबाय आरो फट', नाम, डेट अफ बार्थ, आधार कार्ड नाम्बार जेरै आधार कार्डआव दं बिदि ओंखारफैबाय आरो।
नोंथांमोनाबो जेब्लानाखि लगिन खालामगोन बेबायदि ओंखारफैगोन आरो नोंथांमोना गोसोब्ला बेनिफ्रायनो आधार कार्डखौ डाउनलड खालामनानै लानोबो हागोन दायो आं खोन्थागोन आपडेट खालामनायनि सिस्टेमफोरखौहाय बिसयफोरखौ दानो बे समाव मोनथाम जे सिस्टेम माबाखौ होनानै दोनो आरो स्टेपखौहाय फार्स्टआवनो जाहैबाय भेरिफाइ आरो सेकेन्डआव जाहैबाय आपल'ड माने जोङो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन लास्टआव जों जाहैबाय साबमिट मोनथामल' स्टेपखौ होनानै दोनदों बिथांमोना बारा गोरा नङा बाव दं जाहैबाय डकुमेन्ट साइज शुड बी लेस देन 2 MB माने 2 MB नि गेजेराव जानांगोन आरो जोंनि डकुमेन्ट्सनि जे साइजआ गिदिरा दा सेकेन्डआव दं जाहैबाय सापर्टेड फाइल फर्मेट्स आर JPEG PNG एन्ड PDF बे मोनथामजोंहाय जोङो आपल'ड खालामनो हागोन आरो दायो नैबेवहाय बिदों जे प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि माने आइडेन्टिटिनि थाखाय मोनसे प्रुफ आपल'ड खालामनांगोन नैबेवहाय जोङो क्लिक खालामनानै जोङो डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामबानो जों मोननो हागोन आरो नैबेवहाय भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट्स होनाय दं बेवहाय जोङो आपल'ड खालामबानो जायो आरो सेकेन्डआव जाहैबाय प्लिज आपल'ड प्रुफ अफ एड्रेस माने एड्रेस प्रुफ जोङो मोनसे आपल'ड खालामनांगोन बेखौबो नैबेवहाय क्लिक खालामनानै जोङो डकुमेन्ट्स मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामो बेखौ टाइपखौ सेलेक्ट खालामदो नैबेवहाय डकुमेन्ट्स आपल'ड खालामदो नैबे गलावहाय जोङो मा होनो टिक मार्क होनानै जोङो आपल'ड खालामबानो जायो आरो दायो आं खोन्थानो नोंथांमोननो नायलांबाय था दाना बेयाव आं क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो आङो स्क्रिन डाउन खालामलांसै आरो डकुमेन्ट्सखौ नागिरदो नोंथांमोनाबो दायो आं बे समाव नैबे पेन कार्डखौनो आङो आपल'ड खालामनो सानबाय बेनिखायनो आङो पेन कार्डखौहाय क्लिक खालामबाय आरो पेन कार्डखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेहाय मोनसे अके अपसन ओंखारफैबावबाय बेखौ आङो क्लिक खालामसै बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बे गेवबाय आरो ओंखारबाय श' जाबाय भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट्सआ बेयाव आं दाना क्लिक खालामनांसिगोन डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो थाखाय बेयाव आङो क्लिक खालामबाय नै लोगोफोर नुबाय कन्टिनिउ टु आपल'ड बेयाव सेरनांसिगोन बाव सेरनाय लोगो लोगो नै लोगोफोर बेबायदि ओंखारफैबाय माने नोंथांनि जे पेन कार्ड आङो पेन कार्डखौ आपल'ड खालामनो नागिरदों नालाय दायो आङो आंनि फाइलनिफ्राय मबाइलनि फाइलनिफ्राय आङो बाव हाननानै लाबोनांसिगोन आरो नोंथांमोनाबो जे डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना लाखाबानो जाबाय आरो बानायबानो जाबाय दायो आं नैबे मिडिया पिकाराव क्लिक खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आङो बेखौहाय डकुमेन्ट्सखौ लाबोग्रोनानै देखायनोसै दायो नायनो हागोन नोंथांमोना आंनि पेन कार्डआ बेवहाय ओंखारफैबाय आरो नेक्स्ट प्रुफ अफ एड्रेस माने एड्रेसनि मोनसे प्रुफ आपल'ड खालामबावनांगोन आङो बेनि थाखाय नैबेवहाय आङो क्लिक खालामसै नोंथांमोना नायदो बेयाव क्लिक खालामबाय आङो आरो माबे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामो बेखौ आङो आपल'ड खालामनांसिगोन आरो नागिरनांसिगोन स्क्रल डाउन खालामदो बेबायदि दायो आङो डकुमेन्ट्सखौ नागिरदों माखौ आपल'ड होनाय जायो माने आङो भटार कार्डखौ आपल'ड होगोन नालाय आङो नागिरनि बाव नै नोंथांमोना नैबेवहाय नुदों गाहायथारावहाय भटार आइडेन्टिटि कार्ड बेखौ आं क्लिक खालामसै नै आरो बेयाव अके होदो दायो नै लोगोफोर जे आंनि भटार कार्डआबो बेयाव फैबाय आपल'ड जाबाय 100% नोंथांमोना नायनो हागोन दायो बिनि उनावहाय नैबे जे गल सार्केल नुदों ना बेवहाय टिक मार्क होनानै होनांसिगोन आरो बिनि उनाव नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होदो दायो आं देखायनि दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय नै दायो नैबे गाहायनि नेक्स्टआवहाय आं क्लिक खालामसै आरो कनफार्मनि थाखाय जोङो बे अकेखौ क्लिक खालामनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय दाना मा देखायो एसे वेट खालामनांगोन जोङो नायनि नैबेवहाय बेबायदि लास्टआवहाय जेबो देखायाखिसै खिन्थु नैबे गाहायावहाय मोनसे बेबायदि देखायबाय नै नोंथांमोना र' आं बेखौ एसे बोखारनानै देखायनि नैबे गाहायावहाय नै साबमिट नुदोंना बेयाव क्लिक खालामबावनांसिगोन दानिया आं बेयाव क्लिक खालामबाय नायदो दाना नै बेयाव मा देखायो दायो साक्सेसफुल जाबाय जानो हागौ नै आंनावहाय पेमेन्ट फर URN बेयाव नाम्बार होदों बेयाव हेज बिन साक्सेसफुलि रिसिभ you will get further update on your request as it get proceed होनना बुंदों बेवहाय जाबाय नोंथांमोनाबो बेबायदि खालामबानो जाबाय नै गाहायाव स्क्रल डाउन खालामबा नुयो दायो नै लोगोफोर जाबाय नोंथांमोना नायनो हागोन भेरिफाइ आपल'ड साबमिट बे मोनथामखौ खालामबाय आङो दायो नै नैबाव नुदोंना साक्सेस आंनि खामानिया साक्सेस जाबाय आपडेट खालामनाया दायो नै एमाउन्ट होनानै दोनदोंना दायो फ्रि आरो नोंथांमोनाबो खालामबा बे फ्रियाव मोनगोन जेब्लानाखि 14 थारिख बारो नैबे एमाउन्टआवहाय नैबेवहाय फिस नुगोन आरो नोंथांमोना
दायो बेनिखायनो दानो खालामनानै लादो अब्ला फ्रियावनो जागोन खामानिया आरो बेनि थाखाय खालामखांबा बेबायदि प्रसेसा साक्सेस जाबा जेनेबा मोनसे डाउनलड एक्न'लेजमेन्ट लिरनाय नुगोन माने आं आपडेट खालामनायनि जे एक्न'लेजमेन्ट मोनसे स्लिप बिथांमोना होदों बेखौ आं डाउनलड खालामनि बाव क्लिक खालामबाय आङो बाव क्लिक खालामबाय नैबाव क्लिक खालामबाय दायो नै लोगोफोर मोनबाय जे आंनि आधार कार्डखौ आपडेट खालामबाय आपडेट खालामनानै मोनसे एक्न'लेजमेन्ट स्लिप बिथांमोना होदों डकुमेन्ट्स बेखौहाय नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो खालामदो नायनानैहाय आरो बयनिखौबो खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रानाखि बे भिडिअखौ नायदों आरो खालामनो रोङा आरो एसे डाउट जायो नोंथांमोना सासे न' खाथिफोरनि गोरोंफोरखौ खालामहोबानो जाबाय अब्ला एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों बर' मेक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदिनो गोदान बर' रावजों नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन अब्ला एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन